ke ma like ke? Like. Train. Asyik sekarang main mana? 동문. 너 배가 큰 지정. 빌어. 마요 당능 싫어? 마미? simen saburian. Mami? Simen. Mau tang nữa. ये क्या है? Betul. Tiketखौनो दाबो होआखै लोगोफोरनि दुबिया स्टेशनाव फैया माने टिकेट मास्टारानो फैयाखै नेयैनो बानाय मोनबाय आं मेसिन गाज्रि जाबायनो टिकेट कान गुसिले केनेका करू टिकेट দিব পৰা নহ'ল মেচিন বেয়া হ'ল टिकेटखौनो मोनासै जों दा टिकेटखौनो होआसैलै माबा मेसिन गाज्रि जादोंनो ट्रेन फैबाय खाथि ट्रेन फैबाय ट्रेना मोनफैबाय लोगोफोर नायबानो जाबाय नै जों बे ट्रेनाव गाखोलांसिगोन फासै मिका ओइ एमाव नाङै माबार फै सिगाङावसो खारलांबाय माथो दंमोन नै बे गाखोनोसै जों फैद' याते ब नै आपेल मेथाइ नों ट्रेनाव आपेल मेथाइ जादों मा गोथाव गोथाव मा आपेल मेथाइ आपेल मेथाइ गोथाव जौदो 나와서 하수는 당근을 걸어 쓰러라 했던데. 이제가 like 마 like train like 오네 야 उन्दुनो ओंखारबाय आंथ' उन्दुनोनो मोना गथ' गथायफोर दंना इनि रानियानो बिराद दिगदार खालामो
Kalaburi. फ्लाइओभार सायाव दं जरा जोङो लोगोफोर नै दुबियानि मानसिफ्रा बिराद जाजोब्बाय मिका आज हम लोग जाएगा सीमेन सब्जी में मेरा मम्मी का बस्ती में जाएगा Kena komen dan rumah. simen chapori नोगोद मानसिखा जाका जाक ओंखारदों Lain lang, lain na makain kami sila. Lain lang kan kasi. Baba ne bozuyor Süleyman değil mi? Dizalah. Mana? Ini baca. Kulit jenahan. Hah? Mana? Mana itu? Lepas sekolah. Kamu ada siapa? Lepas sekolah. Sekolah lain.